Hello लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय फरायग्रा लानाय जाबाय दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि माखासे मेथ्सनि कुइसनफोरनि सायाव सावरायगोन बेयावहाय फार्स्ट कुइसनाव दङ which of the following is a perfect square जे गाहायनि बबे माने अनजिमायाहाय मोनसे आबुं बर्ग ना बबेया आबुं बर्ग माने बबे मोनसेयाहाय माने आबुं बर्ग मोनसे आबुं बर्ग बेहाय अपसनाव दङ 141 196 बिनिफ्राय 124 आरो 222 बबे मोनसेयाहाय बेयाव आबुं बर्ग जागोन बियो ना जेयो ओरैनोथ' गोरलैसो बियो ना गोरा गिदिरबो फैनो हागौ अनजिमाफोराहाय बेवहाय फिसा फिसासो बेवहाय नाय जोङो सिगांनि भिडिअफ्राव बिदिनो गोबांथार सावरायबाय जे बबे मोनसे आबुं बर्ग नंगौ बेबायदियाव ना बबे मोनसे आबुं बर्ग नङा बेवहाय आबुं बर्गखौ सायख'नांगौ जे जोङो होमब्ला बबे नङा बेखौ नायग्रोदों दा आरो थोंजोङै नंगौखौ होखाबाबो जाबाय ना बेवहाय नाय जोंनि बे मुंसेयावहाय नै गोनाङाथ' नंखायानो मानो होनबा जोङो जायखिजाया अनजिमाखौ स्कुवेर खालामबा नै मोनखायानोसै जोङो ना दानिया नाय नैबे 141 जे जोङो 11 खौ स्कुवेर खालामबा मा मोनगोन जोङो 121 आरो 12 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 12 खौ स्कुवेर खालामबाथाय 144 ना होमबा 141 थ' जों मोननाय नङा बा बेयो 141 आबो मा नङा आबुं बर्ग नङा बियो दा नायखौ नायदो 124 बेवहाय नाय 121 आरो 144 सो मोनो जों ना 11 आरो 12 खौ स्कुवेर खालामबा होमबा बेबो नङा माया जागोन होमबा जोंना अपसन नाम्बार बि आहाय जागोन एबा जोङो दिहुननोबो हायो उननि भिडिअआवहाय जोङो माबोरै दिहुनगोन बर्ग दाखौ बिनि सायावहाय सावरायगोन एसे गिदिर नाम्बार लानानै ना अनजिमाफोरखौहाय गिदिर नाम्बारखौहाय लानानै होमबा जों दायो मिथिबाय अपसन नाम्बार बि आहाय ना जे मा मोनगोन बेवहाय 14 नि स्कुवेर जों 14 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन 14 into 14 खालामदो ना 14 into 14 खालामबा बेसेबां मोनगोन 16 1 होमबा मा जागोन बेवहाय 5 4 1 196 ना मा जागोन बियो 196 नि मा होनो 196 मा जागोन 14 नि स्कुवेर होमबा माया जागोन अपसन नाम्बार बि आहाय ना दानिया नेक्स्टआव दङ मा नेक्स्टआवहाय which one of the following numbers is not a perfect square दाना बबे मोनसेयाहाय पारफेक्ट स्कुवेर नङा बेखौहाय नायदो जे जोङो बेवहाय नाय नङैखौसो सायख'नांगौ बेवहाय नाय 7 बेवहाय 49 दंना 49 माने 7 नि स्कुवेर बियो ना बेवहाय डाबल जिर' थाथारनांगोन बेवहाय मोननै जिर' माने जिर'आहाय जरा जाथारनांगोन बियो जरा बेनिफ्राय बेवहाय नायदो मोननै जरा दंखायो बेना बा 9 माने बर्ग 3 नि बेवहाय नायदो इबो मोननै लाथिख'हाय ना बेवहाय मोननै जरा दङ 81 माने 9 नि बा लाथिख' मोनथाम जागोन बेवहाय मोननै जागोन बेना दानियावहाय नाय जिहेतु बेवहाय लाथिख'आ मा जाना दङ मोनथामल' जाना दं बा मोनसे जरा जाबाय आरो मोनसे बे जरा जाना थाबायना अब्ला मा जागोन अपसन नाम्बार डि आहाय मा जानाय नङा बियो आबुं बर्ग नङा बियो जे आबुं बर्ग जानांगौबा मा जानांगोन जोंना लाथिख'आहाय जरा जानो नांगोन जरा ना जरा बेबायदि अबेबा मोनसे बे जरा थायोबाथाय बेहाय मा जानाय नङा आबुं बर्ग जानाय नङा आरो बियो होमबा माया जागोन जोंना जिहेतु नैबेयावहाय अपसन नाम्बार डि आवहाय मा दङ अपसन नाम्बार डि नियावहाय माने बेवहाय लाथिख'आ मोनसे बेजरा जाना दं बेना बेखायनो मा नङा बियो अपसन नाम्बार डि आहाय आबुं बर्ग नङा नेक्स्ट कुइसनाव दङ मा होनदों दा साम अफ 3 consecutive multiples of 9 is 135 then the multiples are जे मा होनदों 9 नि मा होनदों मोनथाम फारि 9 नि मोनथाम फारि मा होनदों 9 नि मोनथाम फारि अनजिमानि सानजाबगासै माने 9 नि मोनथाम फारि सानजाबगासैनि दाजाबगासै बा बेसेबां जायो होनदों 135 जे मा होनदों 9 नि मोनथाम फारि सानजाबगासैनि दाजाबगासैया बेसेबां होननानै बुंदों 135 अब्ला सानजाबगासैफोरा जागोन ना जे आङो कुइसनखौहाय याव बर'आवहाय टाइप खालामासै माखासे टाइमाहाय सर्ट जानायनि थाखाय जे मा होनदों कुइसनाहाय बर'आवबा बोरै जागोनमोन बियो जे नोङो 9 नि मोनथाम फारि सानजाबगासैनि दाजाबगासैया बेसेबां 135 अब्ला मा खालामनांगौ सानजाबगासैफोरखौ दिहुननांगौ अब्ला सानजाबगासैफोरा जाबाय बेवहाय ना जे 9 नि होनदों जे हमबाय 9 जोंहाय जोङो फारि होनना बुंदों बेयाव ना फारि सानजाबगासै होनबा मोनसेखौ अनजिमाखौ एक्सजों सानजाबबाय अब्ला गुबुन मोनसेया मा जागोन बेवहाय गुबुन मोनसेया 9 मा जानांगोन x + 1 बिनि मोनसे देरसिन नालाय ना आरो गुबुन मोनसेया मा जागोन 9x + 2 मोनथाम फारि होनदों नालाय मोनब्रैबा ओरैजाय 3 जाहैसिगौमोन ना दाना इसोरनि सानजाबगासैनि दाजाबगासै होनना बुङो दाना बेवहाय 9x प्लास मा जागोन 9 जों x सानजाबा 9x प्लास 9 जों 9 सरि 9 जों 1 जों 9 प्लास मा जागोन बेवहाय 9x प्लास 9 जों 2 जों 18 बेसेबां जायो होनदों 135 मोनोना बिसोरनि दाजाबगासैया बेसेबां होनदों 135 बेसेबां मोनगोन जोङो 135 मोनबाय जोङो 135
दाना बेवहाय नायदो गु मोनबेसे दङ मोनथाम 9 सानजाबथाम बेसेबां जायो 27x प्लास इयो 9 बेसेबां जागोन बियो 27 होमबा जोङो मा मोनगोन बेवहाय 27 समान 135 मोनबाय जों ना दानिया 27 खौ लाखिबा मा जाहैगोन ओरैजाय 27 खौ लायोबा 135 माइनास 127 जाबाय बेना 127 जाबाय होमबा मा मोनगोन जों बेवहाय माइनास खालामदो 15 निफ्राय जेब्ला 7 माइनास खालामगोन अब्ला 8 बिनिफ्राय 2 निफ्राय 2 0 सरि नैयावहाय ओरैनो जादों दै 1 थ' नङाना इयो 27 ल'सो मा जागोन बियो 108 दाना 108 खौ जोङो 27 जों रानदो बेखौ खोमोनसै नोंसोर स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय दानिया बेवहाय 27 खौ जोंहाय मा खालामनांसिगोन 108 खौहाय 27 जों रानबाय मा मोनगोन जों रानोबा ओरैजाय 4 मोनगोन जों ना होमबा x नि माना 4 जाबाय दाना जों माखौ दिहुननांसिगौ जोङो सानजाब गासै जे सानजाब गासैफ्रा मामोन जोङो मा लादोंमोनलाय 9x होमबा 9 जों 4 जों सानजाब बेसेबां जागोन बियो 9 4 36 ना आरो 9 मा जागोन बेवहाय 9x प्लास 9 ना बा 9x प्लास माने 36 जों मा दाजाबनांगोन जोङो ओरैजाय 9x प्लास 9 मोन ना 36 जों 9 दाजाबदो 9 दाजाबा बेसेबां मोनगोन नोंलाय 36 जों 9 दाजाबबा माने ओरैजाय मोनदोंमोन जोंना 9x प्लास 9 मोनदोंमोन नालाय बा 9x खौ बेसेबां मोनखो जोङो 36 बेसेबां जाबाय बियो 36 प्लास 9 बेसेबां जागोन बियो 45 ना 45 आरो मोनसेया मा मोनदोंमोन जोङो मोनसेखौ मोनदोंमोन 9x प्लास 18 ना होमबा 9x आ बेसेबां 36 जों दानिया 18 प्लास खालामदो 36 जों 18 प्लास खालामनाय लोगो लोगो बेसेबां जागोन 54 जागोन बियो ना 36 जों जेब्ला जोङो मा खालामगोन 36 जों 18 बेसेबां 54 होमबा मा जागोन जोंनाहाय मोनसेखौ मोनबाय जोङो 36 मोनसेखौ मोनबाय जोङो 45 मोनसेखौ मोनबाय जोङो 54 होमबा मा जागोन 36 45 54 हाय अप्शन नम्बर याहाय एबा जों बेबायदि कुइसन फैयोब्ला बिदि गोरलै कुइसन फैयोब्ला जों ओरैबो लानो हायो अप्शननिफ्राय जों डाइरेक्ट सायख'नोबो हायो बेबायदि दिहुना लासिनो ना थोंजों मा खालामदो जोङो बेखौहाय बेवहाय होनायफोरखौ दाजाबदो ना बेवहाय होनायफोरखौ दाजाब बेवहाय होनायफोरखौ जेब्ला जों दाजाबगोन 6 जों 5 जों 11 जों 4 जों 15 मोनहैखाबाय जोंना 5 मोनबाय जों मुंसेनिखौल' नायग्रो जोङो बेवहाय ओरैजाय नायदो 5 बेथ' जाहैखाबाय ओमफ्राय जों एसे मोननैखौ नायदो गासिखौबो दाजाबजोबलायनाङा टाइमा ना मालाबा थोआ नालाय होमबा दाना जों 5 जों 4 जों बेसेबां जायो 9 9 जों 3 जों बेसेबां जायो 12 होमबाथ' बेथ' नंखाया ना मुंसेनिखौ नायनांगोन जों मुंसेयाव 5 मोनांगोन नालाय दाना इसोर मोन 13 जों 5 जों बेसेबां जागोन बेलाय 18 बेबोथ' 8 जायाखैना बेयो ना मा जागोन जोंनाहाय अप्शन नाम्बार यानो जागोन बेयो ना बेबायदिबो जोङो अप्शननिफ्राय थोंजोङै बानायनो हायो जोङो ना बानायनो नेक्स्ट कुइसनाव दङ the sum of 3 consecutive multiples of 7 is 357 find the simulate multiple एबारनाहाय दुइसिनखौ दिहुननांगौ दानि बायदिनो जे बेयावहायबो 3 consecutive multiples of 7 स्निनि फारि मोनथाम सानजाबगासेनि दाजाबगासेया बेसेबां होनना बुंदोङो 357 अब्ला मा खालामनांगौ दुइसिन सानजाबगासेखौ दिहुननांगौ मायाव मा जागोन 7x लाबाय जोंना गुबुन मोनसेया मा जागोन 7x प्लास 7 जागोन मानो होनबा जों मा लादोंमोनलाय 7x प्लास 1 लानांगौमोन जोङो दहाय बायदि बानायब्लाना आरो गुबुन मोनसेया मा जागोन 7x प्लास मा जानांगोन 14 माने जोङो मोनसेखौ जोङो x लाबाय गुबुन मोनसेया मा जागोन x प्लास 1 आरो गुबुन मोनसेया मा जागोन x प्लास 2 जागोन बेना होमबा जों बेजोंहाय 7 सानजाबबाय बेजों 7 सानजाबबाय बेजों 7 सानजाबबाय जोङो ना अब्ला दानिया दाजाबगासै बेसेबां जायो बेवहाय 357 बेवहाय 7x प्लास 7x प्लास 7 प्लास 7x प्लास 14 बेखौहाय इदि लिरलायाबाबो जायो डाइरेक्टहाय थोंजोङै दाजाबबाबो जाबायमोन ना होमबा 357 बेवहाय 7 7 7 मोननैसो दङ मोनथाम 7 सानजाबथाम 21 ना प्लास 7 जों 14 जों बेसेबां जागोन बेयो 21 इज इक्वल टु 357 दानिया बेवहाय मा होनो बेखौ लाखिदो 21 इक्वल टु ओरै मा जागोन माइनास खालामबा प्लासाथ' माइनास जागोन 7 निफ्राय 1 थांबा 6 5 निफ्राय 2 थांबा 336 दाना 21 जों 336 खौ डिभाइड खालामदो ना दाना मा होनदोङो 336 खौ माजों डिभाइड खालामनांगौ 336 खौ 21 जों डिभाइड खालामदो 1 हरोबा मा जागोन बेयो 21 बास जागोन बेवहाय 2 6 1 बा 6 हरोबा मा जागोन बेयो 6 12 126 बास जागोन 16 बा x नि भेलुखौ बेसेबां मोनगोन जोङो 6 मोनबाय दाना ना x नि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 6 मोनबाय जोङो ना x नि माना बेसे जाबाय 6
दाना मा खालामदो जिहेतु x नि माना 6 होनबा जोंनाहाय मा मोनदोंमोन जोङो 7x आरो 7x plus 1 बेबायदि ना 7x plus 7 ना होमबा जोंना दुइसिनखौ होनना बुङो नालाय बे जागोन देरसिनखौ होनना बुङोबा मा जागौमोन 7x plus 14 आहाय जागौमोन आरो गेजेरनिबा नैबे जागौमोन बेयावहाय 16 जों 7 जों इन्टु खालामदो होमबा 10 हानजाबसिम बेसेबां जायो 42 नै 4 थाबायना 4 जों 7 जों 1 जों 7 होमबा 11 4 जों दाजाबबा ना होमबा 112 अप्शन नाम्बार याहाय जागोन दुइसिन अनजिमायाहाय ना दानिया नेक्स्टआव दङ द साम अफ HCF एन्ड LCM अफ 45 60 एन्ड 75 इज दाना बिसोरनि दाजाब दियासा आरो दुवासानि दाजाब गासैखौ दिहुननांगौ जेनेबा नोङो 45 60 आरो 75 नि दियासा आरो दुवासानि दाजाब गासैया मा जागोन बेवहाय ना जोङो दियासा आरो दुवासा दिहुननांगौ होमबा मा खालामदो जोङो 45 60 गासिखौबो जोङो प्राइम नाम्बारजों रायबानो जागोन ना प्राइम फेक्टरफोरखौहाय जोङो दिहुनदो बेवहाय होमबा जोङो मोनथामखौ माजों हायो जोङो 5 जों रानबाय बेखौहाय 9 5 जों रानबाथाय बेखौ 12 5 जों रानबाथाय बेखौ 15 दाना जों गासिखौबो 5 जों राननो हाला जोङो जे जोङो HCF दिहुननांगौबा मा खालामनांगोन HCF खालामनायावहाय जोङो HCF खौ दिहुननांगौबा दियासाखौ दिहुननांगौबा माने बेवहाय होनाय अनजिमाफोरखौ मोनथाम होदों नालाय मोनथामखौबो जोङो एखे अनजिमाजोंनो राननो हानांगोन दुवासाबाथाय जोङो मोननै हाबाबो राननो हायो नाथाय बेवहाय दियासायाव मोनफ्रोमखौबो जोङो राननो हाथारनांगोन बेवहाय मोनथामखौ जों माजों हाजों 3 4 आरो 5 दाना जों जेखौबो हाला 3 जों 3 सानजाबा 15 3 सानजाबा 15 15 225 225 जों दाना 4 जों सानजाबदो 225 जों 4 जों सानजाबा जागोन जे एवहाय नाय जों बानायखांबाय जे जोंना एवहाय मा दङ दियासाया मा जागोन जुदि दियासाखौ दिहुननो होनाय मोनबा ना दियासाया मा जागोन बेवहाय नाय 5 आरो 3 बिसोर मोननैजोंल' जोङो मोनथामखौबो राननो हादों जोंना एवहाय होनानै जोबो होमबा दियासाया मा जागोन 5 सानजाब 3 15 होमबा HCF मा जाबाय HCF 15 जाबाय जिहेतु HCF 15 दाना LCM गासिखौबो लानांगोन जोंना 15 आरो जायखौ सानजाबदो 15 बा जोङो सानजाबनाबो लानो हायो 15 एबो 15 एबो 15 15 into 15 225 25 225 जों 4 जों 22 8 9 10 0 1 900 बाट LCM मा जाबाय बेवहाय LCM 900 जाबाय जिहेतु LCM 900 मा दाजाबा 900 जों 15 दाजाबा 900 मा जागोन बियो 15 माया जागोन अप्शन नाम्बार C 915 आहाय कारेक्ट एन्सार आहाय नेक्स्ट दङ बाय सबट्रेक्टिं -5x square plus 7y square minus 4xy from 3xy plus 2y square minus 2x एक्चुअली बेवहाय स्क्वायर दंमोन थालांदों 2x square we get the expression जे मा दङो नैबेनिफ्राय 3xy plus 2y square minus 2x निफ्राय minus 5x square plus 7y square minus 4xy खौ दानख'योब्ला बेसेबां मोनगोन बेखौ दिहुननांगौ ना मोनफ्रोम दानख'नांगौ जोङो 3xy plus 2y square minus 2x square निफ्राय माखौ माइनास खालामनांगौ नैखौ माइनास खालामनांगौ जोंना माइनास खालामबा बेवहाय मा दङ minus 5x square plus 7y square मा जागोन बेवहाय minus 4xy जिहेतु माइनास खालामनांगौ अब्ला मा जागोन सिनाहाय सोलायगोन माइनासआ मा जागोन प्लास जागोन प्लासआ मा जागोन माइनास जागोन माइनासआ मा जागोन प्लास जागोन दानिया होमबा बेवहाय नाय 3xy नैबे 3xy ना नैबे xy गोनां जों xy गोनां जागोन बियो होमबा मा जागोन माइनासआ मा जागोन जोङो प्लास बा 3 जों 4 जों बेसेबां जागोन 7 बेयाव मा जागोन 7xy दाना बेवहाय 2y स्क्वायर ये माइनास प्लासआहाय मा जाबाय नै माइनास होमबा माइनास 7y स्क्वायर जाबाय मा जागोन 7 निफ्राय 2 थांबा माइनास 5y स्क्वायर दानिया नेक्स्टआवहाय नायदो बेवहाय नैबे 2x स्क्वायर ये माइनासआ मा जागोन प्लास मा जागोन बेहाय ये माइनास ये प्लास होमबा मा जागोन प्लास 2x square सरि 3x square plus 3x square मा अप्शन नाम्बार याहाय जागोन बेना बा निरबो लिरनो हायो जोङो निरबो लानो हायो जिहेतु यावहाय 3xy plus 2y square minus 2x निफ्राय मा खालामनांगौ माखौ माइनास खालामनांगौ 5x square plus 7y square minus 4xy खौ जोङो माइनास खालामनांगौ मा जागोन बेवहाय 3xy ओमफ्राय प्लास 2y square minus 2x माइनास प्लास जों माइनास 5x square बेनिफ्राय माइनास प्लास माइनास बेवहाय स्क्वायर दंना बेवहाय स्क्वायर दंमोन बियो बेनिफ्राय मा जाबाय जिहेतु माइनासजों प्लासजों मा जागोन बियो माइनास 7y square माइनास माइनास प्लास 4xy दाजाबदो xy गोनां जों xy गोनां प्लास
7xy बियो 2y स्क्वायर गोनांजों 2y स्क्वायर गोनां सरि y स्क्वायर गोनांजों y स्क्वायर गोनां होमबा बेयावहाय 7आ माइनास होमबा देरसिना माइनास नालाय बिसिना मा जागोन माइनास ओमफ्राय 7 निफ्राय 2 थांबा 5y स्क्वायर दाना एसे मोननैबो माइनास सरि बेवहाय ना बेवहाय माइनास दंखायो 5आ नै माइनास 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 मा जायो प्लास जागोन बेना ओमफ्राय ये प्लास ये माइनास मा जागोन प्लास 3x स्क्वायर मा जाबाय अप्शन नम्बर ए आहाय ना करेक्ट आन्सार मा जागोन अप्शन नम्बर ए आहाय नेक्स्ट क्वेश्चनाव दङ The ratio of two numbers are 3:4 and their LCM is 84. Then which number is greater number of the following? मा होनदों मोननै अनजिमानि जिनाखि रुजुथाय मोननै अनजिमानि रुजुथाया 3:4 आरो बिसोरनि दुआसायाहाय 84 अब्ला बबेयोहाय गाहायनि बबेयाहाय माने देरसिन अनजिमा जागोन बेयो ना गाहायनि बबेयाहाय देरसिन अनजिमा माने देरसिन अनजिमाया गाहायनि बबेयाहाय जे जोङो मा होनदों बेवहाय जे मोननै अनजिमानि रुजुथाया 3:4 आरो बिसोरनि जिनाखि दुआसा बियो 84 अब्ला जोङो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ ना जेब्ला जोङो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ अब्ला मा खालामनो हायो जोङो थोंजोङै जिहेतु देरसिनखौ जोङो दिहुननांगौ होमबा जोङो जिनाखि होखानाय बे एलसिएम बे एलसिएमखौ माजों राननांगोन जोङो दुइसिन अनजिमाजों राननांगोन दुइसिन अनजिमाजों रानबा बेखौहाय 2 हरबा 6 हरनाय लोगो 24 बा बेसेबां 8 ना मा जागोन जोंनाहाय अप्शन नम्बर सी 28 आहाय जागोन आरो जेब्लानाखि दुइसिनखौ दिहुननांगौ बेवहाय माजों राननांगोन जोङो देरसिन रेशियोजों माने जेब्ला जोङो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जायो अब्ला जाय रेशियोआहाय रुजुथायाहाय दुइसिन बेजोंहाय बे दुइसिन रुजुथायजोंहाय राननांगोन दुइसिन रुजुथाया जिहेतु 3 बेखायनो जों मा जाबाय 3जों रानबाय आरो जुदि दुइसिनखौ दिहुननो थिननायबा जोङो देरसिन रुजुथायजों राननांगौमोन जोंहाय माजों 4जों रानबाय बेखौहाय 27 मोनगौमोन जोङो होमबा दुइसिन अनजिमाया मा जागौमोन 27 आरो देरसिन अनजिमाया मा जाबाय 28 जागौमोन बियो ना दाना मा जागोन जोंना बेयावथ' एन्साराहाय जोंना मा जाबाय एन्साराहाय अप्शन नम्बर सी 28 आहाय ना दाना नेक्स्ट मा दङ The two numbers are in the ratio 4:7 and their LCM is 252. Find the difference of number. जे मा खालामदों बेवहाय मोननै अनजिमानि रुजुथायाहाय 4:7 आरो बिसोरनि दुआसायाहाय 252 अब्ला बिसोरनि अनजिमानि फारागथिखौ दिहुननांगौ अनजिमानि फारागथिखौ माने बिसोरनि दानख' गासै फारागथि माने मा दानख' गासै बे दानख' गासैखौहाय जोङो दिहुननांगौ बेयावहाय देरसिन आरो दुइसिनखौ जोङो दिहुनना लाग्रोनांगोन बा देरसिनखौ दिहुननांगौ मा खालामनांगौ होनोमोन जाय रुजुथायाहाय दुइसिन ना बेजों राननांगौ जोङो माजों राननांगोन जोङो 252खौहाय एलसिएमखौहाय 4जों राननांगोन बेनिफ्राय दानख'नांगोन माखौहाय दुइसिन अनजिमाखौ दानख'नांगोन दुइसिन अनजिमाखौ मोननांगौ मा खालामनांगोन जोङो 252खौ माजों राननांगोन देरसिन रुजुथायजों राननांसिगोन जों 7जों होमबा बेखौहाय रानोबा 6 बाथाय ओरैजाय 6 3 ओमफ्राय बेखौहाय रानोबा 3 हरबा 21 होमबा 42 6 36 होमबा 13 निफ्राय 7 ओरैजाय 5 निफ्राय 2 मा जागोन 27 माबाया जागोन अप्शन नम्बर सी आहाय 27 माने जोंना जे जोङो देरसिन अनजिमानिफ्राय दुइसिन अनजिमाखौ दानख'नांगोन बा देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो दुइसिन रुजुथायजोंहाय दुआसाखौ राननांगोन आरो मा खालामनांगौ दुइसिन अनजिमाखौ मोननांगौबा देरसिन रुजुथायजोंहाय जोङो राननांगोन ना होमबा जोङो देरसिन अनजिमाया नैबे जागोन आरो दुइसिन अनजिमाया नैबे जागोन होमबा दानख'योबा बेसेबां मोनबाय जोङो 27 होमबा मा जागोन अप्शन नम्बर सी आहाय जागोन आरो बेयो नेक्स्ट दङ मोननै अनजिमानि सानजाबगासैया 64 जुदि बिसोरनि दिआसाया 2 जायो अब्ला दुआसाया मा जागोन जे मोननै अनजिमानि सानजाबगासैया मा होनदों बेवहाय 64 मोननै अनजिमानि सानजाबगासै बा जों मोनथियो जे मोननै अनजिमानि सानजाबगासैनि समान मा जायो मोननै अनजिमानि सानजाबगासैनि समान मा जायो दिआसा सानजाब दुआसा होमबा जोङो मा खालामनो हायो थोंजोङै जेब्ला जोङो मोननै अनजिमानि सानजाबगासैया होनाय दङ बिनिफ्राय गुबुन मोनसे दिआसा एबा दुआसा होनाय थायो अब्ला जों मा खालाम जे बेवहाय दुआसाखौ दिहुननांगौ एलसिएमखौ दिहुननांगौ जेब्ला जों एलसिएमखौ दिहुननांगौ अब्ला सानजाबगासैखौ माजों रानगोन जोङो दिआसाजों रानगोन आरो जेब्ला जोङो एचसिएफखौ दिहुननांगौ जायो अब्ला जोङो सानजाबगासैखौ माजों रानगोन एलसिएम होनाय थायोबा एलसिएमजोंहाय राननांगोन होमबा 2जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 32 होमबा एलसिएमाहाय मा जागोन 32 जुदि बेयावहाय एलसिएमा होनाय थायोमोनब्ला 64जों जों माखौ राननांगौमोन 32जोंहाय राननांगौमोन जों माने एलसिएमाहाय जुदि 32 होनाय थायोबाना होमबा जोङो माखौ मोनगोन एचसिएफखौ मोनगोन होमबा बेजोंहाय रानोबा बेसेबां मोनगौमोन जोङो 2 मोनगौमोन आरो होमबा जों दायो मा मोनबाय जिहेतु जोङो एलसिएमखौ दिहुननानै एलसिएमखौ जोङो बेसेबां मोनखो 32 मोनबाय जोंना जे एलसिएमआवहाय जे मोननै अनजिमानि सानजाबगासैया होनाय थायोब्ला आरो दिआसाया होनाय थायोबा जोङो दुआसाखौ दिहुननांगौबा मोननै अनजिमानि सानजाबगासैखौ माजों राननांगोन दिआसाजों राननांगोन आरो जुदि मोननै अनजिमानि सानजाबगासैया होनाय थानानै जुदि दुआसाया होनाय थायोबा दिआसाखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन दुआसाजोंहाय राननो नांगोन जोङो बा मा मोनबाय जोङो 32 अप्शन नम्बर डि आहाय नेक्स्टआव दं
सा 24 मानसिया मोनसे हाबाखौ 16 सानाव फोजोबनो हायो बे एखे हाबाखौ सा 36 मानसिया बेसेबां सानाव फोजोबनो हागोन जे मा होनदों सा 24 मानसिया मोनसे हाबाखौ 16 सानाव फोजोबनो हायो आरो बे एखे हाबाखौनो 36 जन मानसिया बेसेबां सानावहाय फोजोबनो हागोन मा खालामनो हायो जों बेवहाय जे 24 ना 24 into 16 मा खालामनांगोन जोङो जे 36 into बेवहाय बेसेबां सानाव होनना बुंदों ना d माने m1 into d1 is equal to m2 into d2 ना बे फर्मुलाखौहाय जोङो बाहायो बा होमबा मा जागोन जोंहाय बेवहाय जिहेतु जोङो मा खालामनांगौ नैबे d2 खौ दिहुननांगौ जों ना बेसेबां सान नांगौ बेखौहाय दिहुननांगौ होमबा जोङो मा खालामनांसिगोन 36 जों बेखौ राननांगोन जोङो 24 into 16 बाय मा खालामनांगोन जोङो d2 खौ दिहुननांगौबा माजों राननांसिगोन 36 जों रानगोन जों ना जेब्ला जों बेखौ 36 जों रानगोन अब्ला मा मोनगोन जों बेखौहाय जेब्ला जों बेखौहाय 6 जों रानबाय बेखौहाय 4 6 जों रानबाय बेखौहाय 6 2 जों रानबाय बेखौहाय 2 2 जों रानबाय बेखौ 3 ना दा मोनबाय जोङो बेखौथ' राननो हाला होमबा बेसेबां मोनगोन जों बेखौहाय 32 ना 32 by 3 रानबा बेसेबां मोनगोन जोङो 10 गता 3 बाहागोनि 2 मा जागोन अपसन नाम्बार C 3 गता सरि 10 गता 3 बाहागोनि 2 सान नांगोन आरो माने 10 सान ना बेवहाय 10 साननि एसे बांसिन नांगोन मा जागोन अपसन नाम्बार C आहाय स' दिनै भिडिअ बेखिनिसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम ना बेजों लोगोसे जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों।